भिडिअनि फुटिसाव डियार नाब्ला सारजों ज' रायजो राजाफ्रा लोगो हमफैनाय जोबोद बाख्नायथाव। गावनि सिनियर जुनियर आंगो लोगोफ्रा डियार नाब्ला सारनि खाथि बयबो लोगो हमफैदों। नाथाय जायफोर गोहो खुंथायाव दं ज' रायजो राजाफोरखौ लालायनानै प्रमद बर', फेरेंगा, गबिन्द जायफोर गोहो खुंथायाव दं जेसेबां सिनियर जुनियर रायजो राजाफ्रा खेबसे ज' ओंखाम बोथिसे जालायनाय जों नुदोंना? सोरनिबा ललिपप जासिफैनाय ललिपपखौ जोंनो नाङा। जि समाव गिलु बालु सिलाय बारु दङमोन बै समखौनो जों सौसिबोबाय। खोनाफेरै प्रमद बर'निफ्राय खोनानो मोनबाय सिलाय बारुखौनो गियाखै। नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे जेब्ला बिटिआर एकर्ड खालामगोन बे गोनो गोथो जाबाय थानाय समाव सोरबा एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिया जुदि बे सान्थि सुक्तियाव साइन होआबा प्रमद बर'खौ जेलाव सोगोन होननाय लोगो लोगो प्रमद बर'आ एक्स एनडिएफबिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ आथिं हमलाबायनानै रिकुवेस्ट खालायदों होननानै जों खोनानो मोनो। दिनै जों मा खोनानो मोनखो? सिलाय बारुखौ गियानो जेलाव दोनगोन होननाय लोगो लोगो सान्थि सुक्तिखौ प्रमद बर'आ एक्स एनडिएफबिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ आथिं हमलाबायनानै रिकुवेस्ट खालायदों होननानै खोनानो मोनो। साननै सानथामल'सै डियार नाब्ला सारा गावनि नबथिनिफ्राय गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव फैफिननांसिगोन। प्रमद बर'खौ आपिल होदों समाजा निमाहा होगोन। गभर्नमेन्टजों थगायजाबाय नोंसोर गावसोर रोङियाव गोरों मानसिनाव सोङियाव। जि समाव गिलु बालु सिलाय बारु दङमोन बै समखौनो जों सौसिबोबाय। মানুহৰ জন্ম আগত না টকাৰ জন্ম আগত? साननै सानथामल'सै डियार नाब्ला सारा जोबथेसालियाव फैफिननो थाखाय। प्रमद बर'आ फंसे बुङा, गबिन्दआ फंसे बुङा, फेरेंगाया फंसेबो बुङा। गावनि लोगोफोरनि खाथियाव थांनो, रायजो राजाफोरनि खाथियाव थांनो, गुबुन जायगायाव थांनो, लकेल थानायाव पारमिसन लानांगौ, एसपिनाव पारमिसन लानांगौ, डिसिनाव पारमिसन लानांगौ। प्रमद बर'आ मा फंसेबो बुङा। अरुणाचलफोरनो जुदि ओरैनो होदोंब्ला सासेबो थैयालाब्लानो होदोंब्ला बियालाब्लानो जुदि अरुणाचलखौ होदोंब्ला दिनै बर'लेण्डखौ होनो हायो मा दं? जों हगारा आरो जों हगारनो हानाय नङा। মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া এই প্ৰজেক্টটো বিচাৰিলে অসমৰ যিকোনো ডিষ্ট্ৰিক্টত দিব পাৰে, কিন্তু বড়োলেণ্ডৰ মানুহক ভাল পায় বা বড়োলেণ্ডটো সমানে ডেভেলপ হ'ব লাগে বুলি তেখেতে এই চিন্তা কৰি এই প্ৰপ'জেলটো আনিছে। আৰু এনেকুৱা বদনাম ল'ব খোজা নাই যে আমি কোনোবা ট্ৰাইবেলৰ মাটি আমি দখল কৰিব খুজিছোঁ। আমাৰ পাৱাৰ প্ৰজেক্টৰ কাৰণে আমাৰ এনেকুৱা কোনো বাধ্যবাধকতা নাই যে আমি তাতেই যাব লাগিব। অতিৰিক্ত 2 মাটি আমি ধুবুৰী আৰু গোৱালপাৰা জিলাত আমি ৰেডি কৰি থৈছোঁ। গতিকে তাৰ পৰা যদি বিটিআৰে ভাবে যে আমাৰ ইয়াত নালাগে আমি ডেফিনেটলি ধুবুৰী বা গোৱালপাৰাত এই প্ৰজেক্টটো কৰিম। मोननै कमप्लेन हरनांगौ। मोनसे जाबाय नेशनेल ग्रीन ट्रिब्यूनल। नालाय बे नेशनेल ग्रीन ट्रिब्यूनलनि पारमिसन मोनाबा बन्द खालामनाब्ला हाया हाग्रानि हाखौ सिफायनो। ओमफ्राय मोनसे दङ नेशनेल कमिसन फर सेटल ट्राइब। ट्राइबेलनि हाखौ जाहा दांलाबायनो मोना। दा बे जोंहा प्रमद बाबुनि गभर्नमेन्टआथ' ट्राइबेल गभर्नमेन्ट नंलाबा আমি সেইটো একচেপ্ট কৰিছোঁ, আমি সেইটো আদৰণি জনাইছোঁ। কিন্তু কিছুমান ব্যক্তিয়ে আজি শ্বৰ্ট টাৰ্ম এটা নিজৰ কিবা পলিটিকেল বেনিফিটে হওক বা কিবা কাৰণতে হওক এই নাটকবিলাক কৰি আছে। আৰু য'ত যি 84টা ফেমিলি আছে তেখেতসকলৰ লগত সঘনে আলোচনা হৈছে। আগতে ছাৰ্ভে কৰিব বিচৰাৰ আগতে তেখেতসকলৰ নেতাসকল আহি 2-3 বাৰ আলোচনা কৰিছে। প্ৰথমতে বুজা নাছিলে, পিছত বুজি পাইছে। তেখেতসকলৰ মতে মেপটো চাই পেলাই 2-3 বাৰ চেঞ্জ কৰা হৈছে। চবকচ আপোনালোকে যদি কোকৰাঝাৰত আহে মই মেপটো দেখাই দিম। গেছ কেকাৰৰ পৰা আদি কৰি চব আপাৰ আছামত লৈ গ'ল। লোৱাৰ আছামত কি আছে? কিবা ভাগ্যক্ৰমে এই BRPLটো হোৱাৰ কাৰণেই হ'ল, আদাৰৱাইজটো লোৱাৰ আছামত একো নাই। গতিকে আজি এই সময়ত আপুনি ৰাজনীতি কৰিবলৈ কথা ক'বলৈ 10টা কথা ক'ব পাৰে, ময়ো 10টা কথা ক'ব পাৰোঁ। কিন্তু সমাজৰ কাৰণে, নিজৰ জেনেৰেশ্যনৰ কাৰণে, নিজৰ মানুহৰ কাৰণে চিন্তাটো কোনে কৰিব?
বেলেগ ৰাজ্যবিলাক বহুত আগুৱাই গ'ল ইণ্ডাষ্ট্ৰিয়েলাইজ ষ্টেটবিলাকৰ তেখেতসকলে ৰেভিনিউ সাৰপ্লাছ ৰাজ্য হয় তো ইয়াত আজি আহি পেলাই 10টা কথা আপুনি জাষ্ট ফৰ দা মানে অপ'জ কৰাৰ কাৰণত বহুত কেইটা অপ'জ কৰি পইণ্ট কথা কৈ দিব পাৰে কিন্তু আজিৰ কথাটো চাওক যে আদানী আম্বানী ক'ত কি কৰিছে আমি নাজানো আমাৰ অঞ্চলত তেনেকুৱা কোনো আদানী আম্বানী নাই যে ইণ্ডাষ্ট্ৰি কৰিব উইথ ৰুল এণ্ড ৰেগুলেশ্যন 6 শিডিউলৰ ভূমি ট্ৰাইবেল ব্লকৰ ভূমিৰ আইন 1886 সব আইনবিলাক চাই পেলাইহে আমি ইচি ডিচিশ্যন লয় এক্সিকিউটিভ কাউন্সিলত ডিচিশ্যন লয় এই ভূমিবিলাক আবণ্টন কৰা হয় এইটো এনে হাৱাত নহয় বহুত মানুহে ভাবে যে হাৱাত দি দিলে বহুতে ভাবে যে টকা পইচা লেনা দেনা পৃথিৱীত মানুহ অকল টকাৰ কাৰণে জন্ম লৈছে নেকি মানুহৰ জন্ম আগত না টকাৰ জন্ম আগত साननै सानथामल'सै डियार नाब्ला सारा गावनि नबथिनिफ्राय गुवाहाटि मिरु जोबथेसालियाव फैफिननांसिगोन जोबोद दुखुनांथावना प्रमद बर'आ फंसेबो बुङाखै गबिन्दआ फंसेबो बुङाखै फेरेंगाया फंसेबो बुङाखै जायफोर गोहो खुंथायाव दं फंसेबो बुङाखै मा 20 दिन मा साननै सानथामल'सै डियार नाब्ला सारा गावनि नबथियावनो थाबाय थानो मोन्थों गावनि लोगोफोरनि खाथियाव थांनो थाखाय रायजो राजाफोरनि खाथियाव थांनो थाखाय डिसिनाव पारमिसन लानांगौ इसिपिनाव सोंनांगौ लकेल थानाव सोंनांगौ बेबायदि जानानै दं आरो रायजो राजाफ्रा डियार नाब्ला सारनि खाथियाव लोगो हमफैनो थाखाय दा गायनाय फुनायनि दिन अब्लाबो हाजार हाजार मानसिया डियार नाब्ला सारनि खाथियाव फैनायखौ जों नुदों लैहोर लैहोर बे समाव प्रमद बर'आ मानो डियार नाब्ला सारनि नबथियाव जानाय लोंनाय जायफोर आलासिफोर फैगोन बा फैदों बिथांमोननि जानाय दै साहा माखासे गोजान गोजाननि आलासिफोरनि थानाय जानाय मानो सुबिदा खालायना होआखै गबिन्द नोंसोरनोथ' उदालगुरियाव थायो डियार नाब्ला सार थानायनि गबिन्द थानाय जायगाया बेसे गोजान गुबुन गुबुन जायगानिफ्राय आलासिफोर फैदों बे आलासिफोरनो दै साहा आरो जानायनि बेबस्था मानो खालामनानै होआखै जायफोर गोहो खुंथायाव दं बेहायनो बुजियो खौसेया अबे डियार नाब्ला सारखौ जायफोर सिनियर जुनियर गुबुन गुबुन दोलोआव थानाय एक्स एनडिपिफ्रा बयबो लोगो हमफैदों रायजो राजाफ्रा बयबो गुबुन गुबुन दोलोआव थानाय जायखिजाया पार्टियाव थानाय लोगो हमफैदों नाथाय प्रमद बर'आ मानो लोगो हमफैनो हायाखै गबिन्द मानो लोगो हमफैनो हायाखै फेरेंगाया मानो लोगो हमफैनो हायाखै जायफोर गोहो खुंथायाव दं मानो अपेनलि लोगो हमफैनो हायाखै मानो फंसे बाथ्रा बुंनो हायाखै आरो साननै सानथामल'सै प्रमद बर' साननै सानथामल'सै डियार नाब्ला सारा फैफिननो थाखाय जोबथेसालियाव बे समाव मानो बुंनो हायाखै 20 दिनल' मानो होदों सान्ति शक्तिनि उनाव उदाङै थानो मोननांगौ नङाबा जोङो बिजेपि सरकाराव जों सापर्ट होआ जायखिजाया सरकारा फैया माने जोङो सापर्ट होआ इउपिपिएलआ प्रमद बर'आ बुं गबिन्दआ बुं फेरेंगा बुं रैखासिन खालामगोन बा रैखा खालामगोन फोथायदों बे एकर्डनि गासैबो लिरनायफोरखौ जुदि आसाम सरकार आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जुदि रोखा रोखायै मावफुङोब्ला फोथायदों जोंनि बे बर'लेण्डआ जोंख्लाबगोन आरो जों दावगागोन मानसि महरै हारि महरै आं फोथायदों जों जोंनि हायाव जों जोंनि सिनायथि दं जोंनि साननाय हनायजों जों बे बुहुमनि बिखायाव खर' गोजौ खालामनानै बिखाखौ फोद्दा दैखांनानै जों थांनानै थानो हागोन होननानै जोबनायाव आं बेखौनो बुंनो लुबैदों गेदेमा रायजो राजा नोंथां सभारेनिटि मा बिलाय जों जेब्ला डिक्सनारियाव नायगोन बिनि ओंथिखौ अब्लाना जों नुगोन जे कमप्लिट इन्डिपेन्डेन्ट कमप्लिट जायफ्रानो माने गासैबो बिथिंनिफ्राय उदां बेखौनो सर्वभौम बा सभारेन होननानै ओंखायनो जों दिनै गासैबो बिथिङावनो जों साफाबो सभारेन जानांगोन सभारेन इज नट दैट sovereign is not something that it is given by others sovereign complete उदांस्रिखौ जों बिनानै गुबुननिफ्राय मोनगोन बे नङा उदांस्रिखौ जों गुबुननिफ्राय बिनानै मोनगोन बे नङा रावबो जासिनानै लानानै रावबो बेखौ गावबा गाव हारसिङै थांनो थाखायबो गावनो लानांगोन गावनो बेखौ हास्थायनांगोन बेनिखायनो दिनै जोंबो बे एकर्डआव नेबाय थायालाब्लानो एनडिएफबिनियाव नेबाय थायालाब्लानो एबसुनियाव नेबाय थायालाब्लानो बिपिएफनियाव नेबाय थायालाब्लानो सोरखारनियाव नेबाय थायालाब्लानो जों गासैबो उदां जानो हानांगोन उदाङै जों थांना थानो हानांगोन थामहिनबा जों जोंनि मेलेमजों जों थांना जों खामानि मावनानै गासैबो बिथिङावनो जों दिनै उदां जानो हानांगोन सासे दिनै गथ'आबो गावनि बिमा बिफानिफ्राय उदाङै थांना थानो हानांगोन रांखावरिनि बिथिङाव बा गुबुन गुबुन राजखान्थिनि बिथिङाव जों उदां थांनानै थानांगोन अब्लासो जों दिनै
उदां होननानै बुंनो हागोन दिनै जों बुंनो हागौ इन्डिया इज ए सभारेन कान्ट्रि इन्डिया दिनै सभारेन कान्ट्रि किन्तु दिनै इन्डियानि मानसिफ्रा मोनजायाखै मोनलोङाखै इन्डियायावनो बयनिस्राय बारा गथ'फोर दङ दिनै मोनजायैनि हामख्रम हुमख्रम बेगें नुजोबनाय पृथिबीनि गेजेराव लाख लाखनि नङा खौटि खौटि गथ'फोरा दिनै मोनजाया माल निउट्रिसन बिगेस्ट इन दा वर्ल्ड सर्बभौम जानानै मा जायो जुदि बिसोर गथ'फोरा जुदि उदां थांना थानो हानायनि खुनु राहायानो गैया मोनजानायानो जुदि मोनजानो हाया दिनै जोंनि खेत्रआव जों बेनिखायनो दिनै आंनियाव आसा खालामालाब्लानो एनडिएफबिनियाव आसा खालामालाब्लानो बा गुबुन गुबुन आफादनियाव सरकारनियाव आसा खालामालाब्लानो जोंबो साफा साफा बर'यै माबायदि सभारेन जानो हागोन स्वाधीन जानो हागोन उदां जानो हागोन थांनानै थानो हागोन जों बेखौ नाजागोन आरो जों जुदि साफ्रोमबो बर'आनो जुदि उदांब्ला थांनानै थानो हायोबा जोंनि मेलेमजों जोंनि मावनायजों जोंनि दांनायजों अब्लाना बे बुहुमाव जों दिनै जेरैखि जाया उदाङै थांना थानो आरो जोंनो होनांगौ गेदेमा रायजो राजाफोर दिनै जों जि मोन्दों जों दिनै हास्थायनानै गोहो बोलोजों आरो बेबायदिनो जों हास्थायलाङो अब्लासो जों मोनो दिनै सिमां बायदिमोन बर'फोरनि थाखाय जायफ्रा नासय जानानै सुख जानानै आलाय सिलाय जानानै दं जोंहा जेबो गैयामोन किन्तु जोंनि नांनायनि गेजेरजों बर'फोरनि नांनायनि गेजेरजों दिनै बिएसि जोनोम जादों बिनि उनाव दिनै बिटिसि जोनोम जादों दिनै बिनि उनाव बिटिआर जोनोम आरो बेबायदिनो जों जुदि नांलांबाय थायोब्ला दिनै बर'लेण्डआबो जोनोम जायो जों दिनै सिलायदों नङाब्लाबो जोंहा कनस्टिटिउसनेल राइट बिनो रुजिखावनो लानो मोननो थागोन दिनै अरुणाचलफोरनो जुदि ओरैनो होदोंब्ला सासेबो थैयालाब्लानो होदोंब्ला गैयालाब्लानो जुदि अरुणाचलखौ होदोंब्ला दिनै बर'लेण्डखौ होनो हायो मा दं मानो होनो हाया दिनै 4 लाख 5 लाख नागाफोरनो जुदि स्टेट होनो हादोंब्ला 4 लाख 5 लाख दिनै खासिफोरनो होनो हादोंबा दिनै गार'फोरनो होनो हादोंबा दिनै बर'फोरा 4,000 5,000 थैनानै मोनगोन जोंबो नांलांबाय थायोब्लानो जों दिनै मोनगोन आरो बे नांलांनाया माब्लाबाबो जोबनो दिनै जों नाङै 60 बोसोर जाबोबाय 60 बोसोर जाबोबाय आरो सासे मानसिखौ नोंथांमोना जेसेबां आसा खालामब्ला आं लुबैबाबो आं थांनानै थाबाय थाया गतिके दिनै जायफोरा उथिबोदों दिनै जायफ्रा इयुननि जों बिसोरनो दिनै आरो नांगौ जोंनि दिनै गोदान मुगानि जि नांनायनि जारिमिन बेखौ नायोबा जों नुनो मोनदों जे ब्रिटिशनि समाव माबायदियै जोंनि सिनायथिनि थाखाय जोंनि मानसिनि थाखाय कालिचरन गुरुमोना नाजानाय बिनि उनाव जों नुदों जे अल आसाम ट्राइबेल लिग खुलिनानै दिनैहाय जोंनि रुपनाथ ब्रह्ममोना साननै सानथामल'सै डिआर नाब्ला सारा गावनि नबथिनिफ्राय गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव फैफिननांसिगोन जोबोद दुखुनांथावना प्रमद बर'आ फंसेबो बुङाखै गबिन्दआ फंसेबो बुङाखै फेरेंगाया फंसेबो बुङाखै जायफोर गोहो खुंथायाव दं फंसेबो बुङाखै मा 20 दिन मा साननै सानथामल'सै डिआर नाब्ला सारा गावनि नबथियावनो थाबाय थानो मोन्थों गावनि लोगोफोरनि खाथियाव थांनो थाखाय रायजो राजाफोरनि खाथियाव थांनो थाखाय डिसिनाव पारमिसन लानांगौ इसिपिनाव सोंनांगौ लकेल थानायाव सोंनांगौ बेबायदि जानानै दं आरो रायजो राजाफ्रा डिआर नाब्ला सारनि खाथियाव लोगो हमफैनो थाखाय दा गायनाय फुनायनि दिन अब्लाबो हाजार हाजार मानसिया डिआर नाब्ला सारनि खाथियाव फैनायखौ जों नुदों लैहोर लैहोर बे समाव प्रमद बर'आ मानो डिआर नाब्ला सारनि नबथियाव जानाय लोंनाय जायफोर आलासिफोर फैगोन बा फैदों बिथांमोननि जानाय दै साहा माखासे गोजान गोजाननि आलासिफोरनि थानाय जानाय मानो सुबिदा खालायना होआखै गबिन्द नोंसोरनोथ' उदालगुरियाव थायो डिआर नाब्ला सार थानायनि गबिन्द थानाय जायगाया बेसे गोजान गुबुन गुबुन जायगानिफ्राय आलासिफोर फैदों बे आलासिफोरनो दै साहा आरो जानायनि बेबस्था मानो खालामनानै होआखै जायफोर गोहो खुंथायाव दं बेहायनो बुजियो खौसेया अबे डिआर नाब्ला सारखौ जायफोर सिनियर जुनियर गुबुन गुबुन दोलोआव थानाय एक्स एनडिपिफ्रा बयबो लोगो हमफैदों रायजो राजाफ्रा बयबो गुबुन गुबुन दोलोआव थानाय जायखिजाया पार्टियाव थानाय लोगो हमफैदों नाथाय प्रमद बर'आ मानो लोगो हमफैनो हायाखै गबिन्द मानो लोगो हमफैनो हायाखै फेरेंगाया मानो लोगो हमफैनो हायाखै जायफोर गोहो खुंथायाव दं मानो अपेनलि लोगो हमफैनो हायाखै मानो फंसे बाथ्रा बुंनो हायाखै आरो साननै सानथामल'सै प्रमद बर' साननै सानथामल'सै डिआर नाब्ला सारा फैफिननो थाखाय जोबथेसालियाव बे समाव मानो बुंनो हायाखै 20 दिनल' मानो होदों सान्ति शक्तिनि उनाव उदाङै थानो मोननांगौ नङाबा जोङो बिजेपि सरकाराव जों सापर्ट होआ जायखिजाया सरकारा फैया मानो जोङो सापर्ट होआ इउपिपिएलआ प्रमद बर'आ बुं गबिन्दआ बुं फेरेंगा बुं কিন্তু আমি
কাৰোবাৰ ৰঙা চকুত ভয় খোৱা মানুহ নহয় আমাৰ নিচিনা ক্ষুদ্ৰ আৰু আঞ্চলিক দলবিলাকক ৰঙা চকু দেখুওৱা নিচিনা এনেকুৱা অনুভৱ হয় কিন্তু আমি কাৰোবাৰ ৰঙা চকুত ভয় খোৱা মানুহ নহয় UPPL কাৰো সহায় নালাগে নিজৰ ভৰিৰ ওপৰত নিজে থিয় দিব পাৰে 4.5 বছৰ BTR চলোৱাৰ পিছত তেওঁলোকক কিয় সহায় লাগে আঞ্চলিক দলবিলাকক ৰঙা চকু দেখুওৱা নিচিনা এনেকুৱা অনুভৱ হয় কিন্তু আমি কাৰোবাৰ ৰঙা চকুত ভয় খোৱা মানুহ নহয় বিজেপিয়ে বিশেষকৈ ৰাজ্যিক সভাপতি ডাঙৰীয়া এইখিনি বক্তব্য ৰাখি আমাৰ নিচিনা ক্ষুদ্ৰ আৰু আঞ্চলিক দলবিলাকক ৰঙা চকু দেখুওৱা নিচিনা এনেকুৱা অনুভৱ হয় কিন্তু আমি কাৰোবাৰ ৰঙা চকুত ভয় খোৱা মানুহ নহয় এনেকুৱা বদনাম ল'ব খোজা নাই যে আমি কোনোবা ট্ৰাইবেলৰ মাটি আমি দখল কৰিব খুজিছো बबेबा दैमाफोर बुखांनानै थानाय बालाहामाफ्राव ला जोंनि बे जोनोम जायगाखौ जों हगारनाय नङा অনুৰোধ কৰিম তেনেকুৱা যাতে নকৰে কাৰণ এই মানে 18-20,000 কোটি টকাৰ ইনভেষ্টমেণ্ট আৰু কেতিয়া আহিব সেইটো আমি ক'ব নোৱাৰো আৰু সেই ইনভেষ্টমেণ্টটো অহাৰ লগে লগে ইণ্ডাষ্ট্ৰিটো হোৱাৰ লগে লগে বহুত ডাঙৰ এটা ইণ্ডাষ্ট্ৰি তাত 8,000ৰ পৰা 12,000 পাৰ্মানেণ্ট এমপ্লয়ী আৰু যিবিলাক কেজুৱেল এমপ্লয়ী লৈ পেলাই প্ৰায় 18,000-15,000 মানুহে তাতে কাম কৰি খাব পাব थेवब्लाबो जोङो फिसा फिसौ जों जुजिगोन जों हगारनो हानाय नङा बे जायगायाव जि समाव गिलु बालु सिलाय बारु दङमोन बै समखौनो जों सौसिबोबाय जि समाव जोंनि मानसिफोरखौ सोरबाया माने मेगन गोजा नायोमोन सिलाय दिन्थियोमोन माने नांनायनि नाङैनि फैनो नाजाफैयोमोन दा बै समावबो जों खोनाफेरै प्रमद बर'निफ्राय खोनानो मोनबाय सिलाय बारुखौनो गियाखै नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे जेब्ला BTR एकर्ड खालामगोन बेयाव गोनो गोथो जाबाय थानाय समाव सोरबा एक्स एनडिपिनि दैदेनगिरिया जुदि बे सान्थि चुक्तियाव साइन होआबा प्रमद बर'खौ जेलाव सोगोन होननाय लोगो लोगो प्रमद बर'आ एक्स एनडिपिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ आथिं हमलाबायनानै रिकुवेस्ट खालायदों होननानै जों खोनानो मोनो दिनै जों मा खोनानो मोनखो सिलाय बारुखौ गियानो जेलाव दोनगोन होननाय लोगो लोगो सान्थि चुक्तिखौ प्रमद बर'आ एक्स एनडिपिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ आथिं हमलाबायनानै रिकुवेस्ट खालायदों होननानै खोनानो मोनो जोंनि बे खर'जरानि फाग्लिजरायाव खालामला बेबायदि मोनसे बाथ्रा बुंनाय जादों आरो लोगोसे धुबुरी आरो जों गवालपारा बिथिं लांगोन होननाय जादों जों मोजां मोनदों बे बाथ्रा बुंनायखौ आरो जों थाबै लुबैदों बिथाङा थाब जाहाथे लाङो बेखौ इमिडियेट लांनानै थाङो आरो जों बेखौ लांनो लुबैदों बिथाङा लांब्लानो जों बयबो खुसि मोनगोन आरो बेयाव जों माने थार्मेल पावार प्रजेक्ट जानायखौ रावबो नैबे बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा लुबैयाखै आरो बेनि थाखाय गोख्रों आन्दलन खालामबाय फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 सुखिदुखि पार्ट 1 पार्ट 2 बे जायगानि रायजो राजा हिन्जाव हौवा बोराय बेन्थ' गासैबो आन्दलन खालामबाय एथ' गोख्रों आन्दलन जाबाय दा बेखौ हेमन्त बिश्व शर्मा नुनानै जुदि बे संग्रामनि जायनाखि स्पिरिट बेखौ दाबायनो नागिरब्ला अननाय जागोन बे थाब लांथों जों बेखौ लुबैयो दा फाग्लिजरानि बे जायगानि जायखि रायजो राजाफोर बेखौ आङो गोसो गोरबोजों धन्यबाद होयो जे गावनि थांनानै थानाय जायनि अधिकार जे गावसोरनि हा हुनि खाथि जायनाखि जुजिनाय बिसोर जे खोब गोख्रोङै जुजिबाय गावनि गोहोखौ दिन्थिनानै गावनि बोलोखौ दिन्थिनानै थांनानै थानायनि जे जोंहा माने जुजिनायनि स्पिरिट दं बेखौ दिन्थिबाय आं बेनि थाखायनो बे जायगानि आइ आफा रायजो राजाखौ बयबो सिबियो खुलुमो आरो दिनै बिथांमोननि बे जायनाखि संग्राम खालामनाय बे संग्रामा अखल गावसोरनि हानि अधिकारल' संग्राम जायाखै बे संग्रामा सारा बर' फिसाफोरखौनो दिनै मेगन खेवबाय सारा बर' फिसाफोरानो दिनै सिरि मोनबाय जे गावनि अधिकारनि थाखाय जुजिनांगौ आरो गावनि अधिकारनि थाखाय नांगौ जिउ गारनांगौ बे धौखौ दिनै बिथांमोनहा बे फाग्लिजरानि गामिनिफ्राय दिनै सारा बर' फिसानो मेसेज हरनाय जाबाय जे थैथां गावनि अधिकारखौ जेरैबो लाखिनांगौ थै जिउ गार थेवबो हाखौ रैखा खालाम बे मेसेज थांबाय जेरावबो बयखौबो सिरि मोनहोबाय दा एकमात्र सिरि मोनाखैमोनब्ला बे माखासे देवानिफोर दं पलिटिकेल देवानिफोर बे पलिटिकेल देवानिफ्रा सिरि मोनाखै दा बिसोरल' जेरैबाबो माने प्रमद बर' सरकारखौ सन्तुष्ट खालामनो थाखाय बिसिनि खिबु थाफानानै माबा मोनसे सुजुग सुबिदा मोनगोन बे आसा खालामनानै दिनैबो दासिमबो माने बुंनो नागिरो जे माने आदानि कम्पानि वेलकाम बुंनो नागिरो जों बेखौ निन्दा खालामनो मुगैयो जों आदानि कम्पानिया मा जिनिस दिनैसो बेखौ रावबो सिन्थाथिबो खालामाखै एथ' माने गोरों एक्सपिरियेन्स गोनां मानसिफोर एक्सपार्टफोर दिनै बुंगासिनो दं आदानि कम्पानि फैब्ला बिराद गाज्रि जागोन बेयाव माने बे जायगानि थागिबि फिसाफ्रा थानो हानाय नङा बे बाथ्राखौ बुंगासिनो दं दिनै बेखौ मिथिसेयावबो दिनै माखासे देवानिफ्रा दिनै कौशले बौशले दिनै आदानि कम्पानिखौ लाबोनांगौ होनलायनानै दिनै बुंगासिनो दङ दा होमब्लाबो दिनै जोंनि गेजेराव नैबे जायनाखि
फाग्लि जरानि आइ आफाफोरनि आन्दलन बे आन्दलननि गेजेरजों जि धौ फैबाय समग्र बर' रायजोआव धौ फैबाय बे धौआ अखल बे जाम्बा जाम्बिनि गेजेराव थायाखै दिनै जेसेबां बर' फिसा दं गोरों गोरों दं बिसोर दिनै सिरि मोन्दों जावरिखांदों दिनै थानो हायाखै जाबले दिनै बर'नि गेजेराव डायासप'रा मोनसे फराम मोननाय शिक्षित मानसिफोरनि IAS अफिसारफोर रिटायार्ड जानाय बिसोरनि बे डायासप'रा फरामा गुबुन गुबुन जायगानिफ्राय ज' जानानै इभेन बेंगलनिफ्रायबो बर'फोर दङ IAS रिटायार्ड IAS दा आसामनिल' नङा दिनै बाहेरानि बर'फोर ज' जानानै बिसोर दिनै मोनसे स्टेटमेन्टबो होबाय बुंबाय बे माबाखौ ट्राइबेल पावार प्रजेक्टखौ खालामनो नाङा बेखौ उथायनांगौ आरो प्रमद बर'आ बेखौ इमिडियेट सानफिननांगौ बेखौ बोखारनांगौ बे बाथ्राखौ दिनै बुंबाय जोबोद मोजां बाथ्रा बे जायनाखि जोंनि बर' फिसाफोर गियानिफोर बे बिसोर जे दिनै रिटायार्ड IASफोर जे बुंबाय बे जिनिसा दिनै जोंनि गेजेराव मोनसे मन'बल होबाय थुलुंगा होबाय आरो नै फाग्लि जरानि जायनाखि आन्दलन बे आन्दलनानो दिनै जायगा जायगा दिनै मोनसे अर बायदि थुब्लाव थुब्लाव जोंनानै दिनै महर मोनबाय पानिजानियावबो मोनसे अर जोंनाय जों नुबाय दाखालि पानिजानियाव बयबो बुंबाय आदानि कम्पानिनो जों जायगा होआ होनना बुंबाय बिनिनो मोनसे रिएक्सन बिनि धौ अर थुरा बे आरो बे अर थुरा जेरावबो जोंनांगौ जेरावबो आरो बर' हारिनि गेजेराव सिरिमनाय लाबोनांगौ आरो जों जेरावबो खुनु जायगायावनो जोङो आदानि कम्पानिनो हा होआ आरो दिनै बे अर थुराखौ जुदि बुजियाखैब्ला बे प्रमद बर'आ दिनै एबार फैगौ इलेक्सनाव बिनि जेननाया निर्घात बे जेनगोन बे आरो जों रायजो राजाफ्रा बयबो बेखौ होख्रांनांगौ दिनै बर' फिसानि दुखु दाहाखौ बुजियाखै बर' फिसानि मेगन मोदैखौ बुजियाखै दिनै गोबां बर' फिसा दिनै न'बां ओंखारजाबाय गाबगासिनो दङ दिनै गोबां बर' फिसा दिनै आदानि कम्पानिनि हा लानो फैनो नागिरनायाव बेसेबां माने दुखु दाहा सहायनानै दं जेसेबां थानो हायो ओंखाम मोनजाया उदैयाव ओंखाम गैया मेगन माने माबा उन्दुनाय गैया बे अबस्थायाव दङ दिनै बेखौ बे प्रमदआ सिन्थाखौ खालामाखै दा बेल' नङा दिनै गोबां जायगायाव बिदि जागासिनो दं हाग्रा ओनसोलावबो बिदि जागासिनो दं जाय मानसि थागिबि बर' फिसाफोर बिराद बोसोर थाबोनाय जायफोरनो NOC होखाबाय माने SDLCआ साब डिभिजनेल लेभेल कमिटिया दा DFO फरेस्ट अफिसारफोर आरो गोबां अफिसियेल्सफोर ओमफ्राय ADCफोर आल'सना खालामनानै दिनै जेराव हानि एलटमेन्ट होनायनि जायनाखि थांखि लाखाबाय NOC होखाबाय दा बेफोर जायगायावबो दिनै माने वाइल्ड लाइफ बानायनानै दिनै जायनाखि बे जायगानि मानसिखौ दिनै असान्ति खालामदों दुखु दाहा खालामदों थानो जानो सुखिया खालामदों दा गथिखे आं बेखौनो बुंदों प्रमद बर'खौ दिनै होखारनायनि टाइम जाबाय बयबो सिरि मोनदों रायजोफोर बयबो बर' फिसाफ्रा जांख्रिखांदो दा बेखौ होखारनांसिगौ प्रमद बर'खौ टाइम फैबाय बिनि थगायनाय बिनि मिसा खोथा बुंनाय बे बारा जाबाय आरो दिनै बिनि थाखायनो दिनै बर' फिसा असान्ति जाबाय आं ओंखायनो खावलायदों दिनै बे पर्बतजरा जायगानिफ्राय बे जेराव पर्बतजरा जायगायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ माने आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि सेपारेट स्टेट सोरजिनायनि फुल फेडेरेल स्टेट बेयाव थांखि आजावदों आरो बेनिफ्रायनो डु अर डाइ बड'लेण्ड होननानै बे बिथाङा माने आवाज दिखांलांदों बिथाङानो बे जायगायाव संग्रामनि मोनसे धौ लाबोदों दिनै बे संग्रामनि धौ लाबोनाय जायनाखि स्पिरिट बे स्पिरिटआ बे आइ आफानि गोसो मोदोमाव सिङाव हाबनानै दङ दा ओंखायनो आं सानो बे बासबारि जायगानिफ्रायनो प्रमद बर'खौ होखारनायनि मोनसे धौआ दिनै आरम्भ जासिगोन होननानै आङो सानो हामलायनायखौ बावग्रोबाय बुंनांगौआथ' गोबां दङ जेरैहाय जि बर' हारिया गुबैयै हानि सायावनो थांनानै थायो हाखौनो निर्भर खालामो दा बे भिटि बे हायानो जुदि थांनो नागिरोब्ला सोर बर' बिमा सोर बर' बिफा सोर बर' फिसाफ्रा माबोरैहाय थांनानै थागोन जोंनो सोरनिबा ललिपप जासिफैनाय ललिपपखौ जोंनो नाङा जोंनो नांगौ हायानो जोंनि गुदि हायानो जोंनि भिटि हानिफ्रायनो जोङो गासिबो जिनिसखौ जों मोननो हायो बेनिखायनो आंनि बुंनांगौआ बे सोमावसारनायाव जोंनि बे ओनसोलनि 1 नं फाग्लिजरा आरो 2 नं फाग्लिजरा ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा जिबायदि स्पिरिटजों सोमावसारबाय बे सोमावसारनायखौ आङो आंनि गोरबो सिंनिफ्राय जोबोद साबायखर बावदों मानोना बिथांमोननि सोमावसारनायखौ नुनानै दिनैहाय आसामल' नङा गासै भारत सरकारानो एसेब्लाबो सिन्था खालामनो मोनसे सम होबाय एबा सानफिननायनि मोनसे खाबु गावसोरनो लाफिननांबाय आरो बेनिखायनो आंनि बुंनांगौआ बेल' जाहाथे बे हाखौ जों कुनु पद्धे जिखुनु बिनिमयनि गेजेरजों जों हगारा आरो जों हगारनो हानाय नङा बेनो आरोखि